हाय लोगोफोरखौनो होनसै आरो जेनेबा स्टार्टिंआ जाहैबाय दिनैसो फार्स्ट नालाय नोंथांमोनजों रायज्लायनो लुगैनाय नुजानो लुगैनाया बारा जाथारबाय माने ओंखायनो दिनै फार्स्ट खालामनायनि जाहोना जाहैबाय सिनायथि भिडिअखौनो हमनानै लादो जायगाफ्रा लकेसनफोरखौ एसे नायनानै ला उनाव खोन्थागोन जाहैबाय आं मा अबाव दङ बुस्थुआ नोंथांमोननि गोसोजों माने साबस्क्राइब लाइक खालाम फार्स्टआवनो डेभलप खालाम चेनेलखौ नोंथांमोनजों नुजाथिबाय थानो लुगैदों माने आङो जुगाबो बिदिनो जाहैबाय नङा होमबा बोथोरजों लोगोसे सोलायनांगौ आरो गोदान बहुत भिडिअ लाबोनायनि मिजिं दङ बेरायनाय बांसिन लागोन आङो गोदान जायगा नोंथांमोननो देखायनो आखायाव लादों बेनि थाखायनो नोंथांमोना आंखौ फार्स्ट गिबि माने साबस्क्राइब शेयार लाइक खालामनानै डेभलप खालाम नङा होमबा बे दिनै बुंजेननायखायनो नुजाजेननायखायनो माने ओंखाराखै राव फेसनफ्रा जालांगोन नोंथांमोननि माबा हेफाजाब मा होननांगौ जाखो हेफाजाब आरो ससे दानगोन दे भिडिअखौ नोंथांमोन एसे गिदिंब्रा ओरैजाय आरो मा बुंबावनांगौ एसे बुंदेरना होदो केमेरामेनाबो नङा होमबा जायगाफोरखौ खिथादो माबायदि समायना रमायना बे जायगाफ्रा जायगाफोरखौथ' आं खोन्थाथ'ला दायो नोंथांमोनानो नायबानो बुजिखासिगोन खोन्थालांबाय थागोन नालाय बेयो कमेडि सिस्टेम ब्लग जाहैगोन आंनिया ओमफ्राय दा कमेडि सिस्टेमाथ' जायगाफोरखौ लानानैसो डाइलगखौ होगोन आङो आरो गोबां मिजिं दंबावो इयुनाव नोंथांमोननि सायावसो साबस्क्राइब शेयार लाइकनि सायावसो सोनारगोन नङा होमबा खोब हेफाजाब खालाम बे फार्स्ट ब्लगखौ आंनिखौ दायो बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा ससेखौ दे गोजोनथोंसै